Hello guys, welcome to my back YouTube channel. आंनि गांजेमा बड' YouTube चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय दा जोंनि बर' हारिया एसेबां गोजौसिन जायगासिम सहैनानै बोरै एसेबां गाहाय लोरबांसिन जायगासिम सफैफिनखो थ' नायलांदो लोगोफोर भिडिअखौ मिन्थिनानै भिडिअखौ स्किप खालायनाङा आरो जायफ्रा आंनि भिडिअआव गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो आरो गोजौआव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होदो थ' लोगोफोर नायलांदो भिडिअखौ गिबि सेन्टारावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। एनडिएफबिनि 34 बोसोर गोलाव संग्रामाव बर' रायजो राजाफ्रा एनडिएफबिजों लोगोसे समान दुखु दाहा लाबोबाय। बे गासैनि जानानै जों एक्स एनडिएफबिनि जानानै रायजो राजानिसिम साबायखर बावनाय थाग्रोबाय। बेजोंनो लोगोसे बे गोलाव समनि दावहायाव जाय बीर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय बे बीर जोहोलावफोरनिसिमबो आङो आन्थु खरायै खुलुमनाय बावग्रोबाय। बे एनडिएफबिनि 34 बोसोर दावहानि समाव जायफोरा सरकारजों दाय फोनांजानानै दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोननिसिमबो आङो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय। बेजोंनो लोगोसे जाय बिमाफ्रा गथ'खौ 9 मास गावनि उदैयाव लानानै आलो फेदेरनानै जा हारिनि जाथिनि थाखाय नांसोमनो आरो बावसोमनो थाखाय दावहा फोथाराव हगारहरबोबाय बे गासैनि थाखायबो जोनोमगिरि बिमा आरो बिफानिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावग्रोहरनाय थाबाय। एनडिएफबिआ जि 34 बोसोर दावहा नांदोंमोन बे दावहाया बेसेबांबा गोजौआवमोन जायनि थाखाय दिनैसिमबो जों एनडिएफबिनि जारिमिनखौ नायोब्ला नुनो मोनो बे गोलाव समनि दावहायाव मुंख्लं जालांनाय बीर जोहोलावफोरनि गोथै सह'आ दिनैसिमबो हाखर सिङाव सिरियै उन्दुसोनानै दङ। बेजोंनो लोगोसे म्यानमार हाजो, भुटान हाजो, बांलादेश हाजो बेफोरबायदि हाजोफोरावबो दिनै एनडिएफबिनि मुंख्लं जालांनाय बीर जोहोलावफोरनि गोदान बेगेंफोरा दानख्रंनानै गोग्लैसोनानै दङ जायनि थाखाय जोङो बुंनो हायो जोंनि 34 बोसोर एनडिएफबिनि दावहाया बेसेबांबा गोजौआवमोन जायनि थाखाय भारत सरकाराबो एनडिएफबिनि नांसोमनाय आरो बावसोमनायखौ थोर गिनो गोनां जादोंमोन आरो बैखिनि समायाव आसाम सरकार भारत सरकारा एनडिएफबिखौ खावलायनो गोनां जादोंमोन जे नोंथांमोना हाथियारखौ दोनथ'नानै सावरायनायनि गेजेरजों बर'नि थामोनथाखौ सुफुंनो थाखाय नोंथांमोना हाथियारखौ दोनथ'नांगौ होननानै भारत सरकारा खावलायनो गोनां जादोंमोन। मानोना जोंनि दावहाखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा गिख्रंदोंमोन आरो बेबायदिनो जोङो 2010आव जेब्ला रन्जन दैमारिया बांलादेशआव एरेस्ट जाबाय आरो 2013 सनाव जोबथेसालिनिफ्राय जेब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नानै हरबाय बैखिनि समावनो जोङो फर्मेल सिजफायार खालामनानै बर'नि गांनाय उखैनायखौ नायबिजिरनानै भारत सरकारजों सावरायनायनि गेजेरजों बर' हारिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखाय सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो थाखाय जों एनडिएफबिआ नाजाबोगासिनो दङमोन। खोलोब जोङो भारत सरकारजों सावरायबोदोंमोन आरो भारत सरकारा जोंनि सावरायनायखौ मान सन्मान होनानै इन्टारलकेटर होनानै जोंजों सावरायनो थाखाय सुबिदा होदोंमोन। जोबथारनायाव जाय एबि माथुर बिथांखौनो जोङो इन्टारलकेटर हिसाबै भारत सरकारा एपइन्टमेन्ट होनानै जों एनडिएफबिजों सावरायनायनि गेजेरजों बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंनो सुबिदा होदोंमोन। जोंनि गांनाय उखैनायखौ जोङो बिथां इन्टारलकेटर एबि माथुरजोंनो सावरायोमोन आरो बिथाङा जोंनि गांनाय उखैनायखौ दिल्लीयाव लानानै थाङोमोन आरो दिल्ली सरकारा मा बुंदों बेखौ जोङो खोन्थाफैयोमोन। बिनि गेजेरजों जोङो सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर'नि थामोनथाखौ मोनफुंनो जोङो थांगासिनो दङमोन। बैखिनि समाव गोबां रायजो राजाफोरा जोंखौ सोंलु सोङोमोन एनडिएफबिआ मानो मोननै मोनथाम एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो रन्जन दैमारि मानो गोरोबलायनो हाया अब्लानिया जोङो मोनसे फिननायखौ होयोमोन जे जोङो भारत सरकारजोंनो सावरायदों थांखियाबो मोनसेयानो सानसे बेलासे जोङो मोनसे टेबलाव खौसे जाहैनो हागोन आरो बेबायदिनो जोंनि नाजानाय जुजिनायनि गेजेरजों
2018 सनाव जों गावस्रानानै थानाय एनडिएफबिआ खौसे जानानै गांसेल' गोसोखां बिलाइखौ सोरजिनानै जोङो भारत सरकारनो 2018 सननि आगस्ट दानाव जोङो भारत सरकारनो गथायनो हादोंमोन। जाय गोसोखां बिलाइयाव 11टा डिस्ट्रिक्टनि बाथ्रा लिरनाय दङमोन, आलादा रायजो बर'लेण्डनि बाथ्रा लिरनाय दङमोन। जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों एनडिएफबिनि गेजेराव थानाय जेसेबां केस गोनांफोर दङ बिथांमोनखौ निमाहा होनायनि बाथ्रा लिरनाय दङमोन। बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय बर'नि थाखाय आलादा रेजिमेन्टनि बाथ्रा लिरनाय दङमोन। बे गोसोखां बिलाइखौ लानानैनो जोङो 2018 नि नभेम्बर दानाव दिल्लीयाव भारत सरकारजों सावरायदों आरो बे सावरायनाय समाव भारत सरकारा जोंखौ बुंदोंमोन एनडिएफबिआ जुदि आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव सुक्ति खालामोब्ला थांनाय 2019 नि एमपि इलेक्शननि सिगां एकर्ड खालामगोन होननानै जोंनो अफार होदोंमोन। दिनैनि तारिखआव जुदि जोङो भारतनि संबिधानाव नायोब्ला नुनो मोनगोन आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव इउनियन टेरिटरि नङाब्लाबो अट'नमास स्टेटआ दङ। अब्लानिया जोङो बुंदोंमोन भारत सरकारा जेब्ला जोंनो बे अफारखौ होदों जोङो बुंदोंमोन जे जों एनडिएफबिआ माब्लाबाबो आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव सुक्ति खालामा। मानोना बर' हारिया मेंग्लियाखै, आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनो थाखाय बर' रायजो राजाफ्रा मेंग्लियाखै। जायनि थाखाय जों एनडिएफबिआ गंग्लायग्रोनानै होयोब्ला रायजो राजाया जोंखौ दुखु मोनगोन। जायनि थाखाय जोङो बै समाव भारत सरकारनि जासिनानै होनाय अफारखौबो जोङो नाजावाखै आरो जोङो बुंनानै गारबोदोंमोन भारत सरकारखौ जे एनडिएफबिआ आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव माब्लाबाबो सुक्ति खालामा होननानै। आरो बेबायदिनो जोंनि सावरायनाया गोजौ फारसे आवगायलांबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रन्जन दैमारिखौ जेब्ला फार्स्ट ट्रेक कर्टआव आयेन बिजिरनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय जोंनि सावरायनाया गोजौ फारसे जेसेबांखिनि दावगालांनांगौ जों हां मोना जादों। थेवबो जोङो सावरायनायनि गेजेरजों जोंनि समाधान खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङमोन। थांनाय 2019 नि नभेम्बर दाननि 15 आरो 16 तारिखआव भारत सरकारजों एपइन्टमेन्ट होजानाय एबि माथुरा जोंखौ गुवाहाटीयाव लिंदों आरो बे हाबाफारियाव जों साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। आरो बे सावरायमेलाव एबि माथुरा जोंखौ बुंदोंमोन जे फैबाय थानाय समाव थाबैनो भारत सरकारा एनडिएफबिजों सुक्ति खालामसिगोन, नोंथांमोनखौ एकर्ड खालामनो थाखाय दिल्लीयाव लिंहरोब्ला फैबानो जाबाय होननानै जोंखौ बुंनानै गालांदोंमोन। नाथाय बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया बेसो बर' हारिनिनो माबेबा संगठनफ्रा गावसोरखौ थालां जानो गिबाय। थोंजोङै बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरखौ थालां जानो गिबाय। एनडिएफबिजोंसो जुदि भारत सरकारा सुक्ति खालामसिगोनब्ला एबसुआ थालांसिगोन बिथांमोना सिन्ता खालामनो हमबाय आरो आसाम सरकारनि खाथियाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा खर' गंग्लायहैबाय, आथिं हमहैबाय। एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव जों एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारनि आथिं गुदियाव गंग्लायहैबाय। अब्लानि आसाम सरकारा बुंबाय जे जों नोंथांमोनखौ सुक्तिकारिनि लामासिम लानानै थांनो हागोन, नाथाय नोंथांमोना एनडिएफबिनि एजेन्डानि गाहायाव गंग्लायनानै होनांगोन। आरो बेबायदि आसाम सरकारजों साइलेन्ट एग्रिमेन्ट खालामबाय आरो आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय। एनडिएफबिजों जे सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव एबसुखौबो लाफानांगौ होननानै आसाम सरकारा भारत सरकारखौ नारसिनबाय। आरो अब्लानियासो भारत सरकारा एबसुखौबो सावरायनो थाखाय दिल्लीयाव लिंहरबाय। जेब्ला बिथांमोना दिल्लीयाव सावरायनो थांबाय खनसे सावरायनायावनो गंग्लायग्रोनानै होबाय, सारेन्डार खालामग्रोनानै होबाय। जाय व्यक्तिया बुंदोंमोन आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गारिखौ सिनो नागिरदों, बिथांमोना बुंनो नागिरो, पलिटिक्स खालामनो नागिरदों, आं दिनैबो रौतानिफ्राय गेवरां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गारिखौ सिनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमसिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोननांगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै
स्टेम होआखैसै गंलायनानै होजेनबाय आरो जों एनडिएफबिनि एजेन्डाखौ हाइजेक खालामनानै दोनबाय आरो जि बिटिआरनि सुक्ति बे सुक्तिनि दफाफोरखौ एबसुनि दैदेनगिरिफोरा सानैसो आइबिनि मानसिफोरखौ लाफानानै सुजुबाय आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव बिथांमोनानो सारेन्डार खालामग्रोनानै होबाय सारेन्डार खालामग्रोनांगौ होनना बुङोब्ला जों एनडिएफबियासो सारेन्डार जाग्रोनांगौमोन मानो होननानै बुङोब्ला जोंहा प्रब्लेमफोर दङ दिनैसिमबो जोंनि फाउन्डार चेयारमेना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांजों लोगोसे 100 जननिबो बांसिन सेंग्राफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ बेजोंनो लोगोसे सानै सेंग्राफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ प्रब्लेमा जों एनडिएफबिहा दङमोन एबसुहा प्रब्लेम गैयामोन बेराफारसेथिं प्रमद बर'आ गावनि पार्सनेल जेबो केस गैयामोन अब्ला गंलायग्रोनांगौनि खुनु प्रयोजन गैयामोन नाथाय बिथाङा गंलायग्रोनानै होबाय सेपारेट स्टेटनि गाहायाव सारेन्डार खालामग्रोनानै होबाय दिनै जोङो जुदि सोंलु सोङोब्ला बिनि फिननाया जोंनियावनो दङ जोङो बुंनो हायो आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव प्रमद बर'आ मानो गंलायनानै होखो होनना बुङोब्ला जोङो बिनि फिननायखौ होनो हायो एनडिएफबिया जेरै 30 बोसोर आलादा रायजो बर'लेण्ड सोमावसारनायनि मुङै दुखु दाहा लाबोदोंमोन बेबायदिनो जुदि प्रमद बर'आबो माब्लाबा आर्मि पुलिसनि लावथिजों फंसे बुजाफेरनायमोनब्ला बिथाङाबो गंलायनो हानाय नङामोन प्रमद बर'नि नखरनि बाय बाहागिफोरा जुदि आर्मि पुलिसनि सिलाइनि गुलिजों गावफ्लं जानानै मुंख्लं जानांनायमोनब्ला बिथाङाबो आलादा रायजो बर'लेण्डनि गाहायाव गंलायनो हानाय नङामोन नाथाय बिथाङा जेबो दुखु दाहा लाफेराखै सेपारेट स्टेट सोरजिनायनि मुङै बिथाङा जेबो दुखु दाहा लाफेराखै ओंखाम बोथिसेबो रसा नांनाङाखै जायनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्डआ बर' हारिनि थाखाय बेसेबां गोनांथि बेखौबो बिथाङा बुजिनो रोङाखैसै बे बिटिआर सुक्तिया जानुवारि 24 तारिखआव जानो गोनांमोन जोंनिबो साबा थान्दैफ्रा दिल्लीयाव दंहैखायोमोन जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'आब्ला जों बे सुक्तियाव सागोन होआ अब्लाना सेन्ट्रेलावबो बिजेपिनि पावार थानायखाय आरो जोंनि स्टेटआवबो बिजेपिनि खुंथाय थानायखाय पलिटिकेल पावारखौ बाहायनानै रन्जन दैमारि सारखौ सानसे हरसेयावनो जोबथेसालिनिफ्राय दिल्लीसिम लानानै थांदों जेब्ला दिल्लीयाव सहैदों अब्लानिया रन्जन दैमारि सारा बुंदों जों जि सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव मा मा लिरनाय दङ बेखौ जोङो फरायग्रोनो मोनोब्ला मोजां जायोमोन जायफोरा सागोन होगोन जों सागोनगिरिफोरा जुदि राउन्ड टेबोलाव जिरायनानै बेखौ जोङो बिजिरग्रोनो मोनोब्ला मोजां जायोमोन होननानै सम आरो खाबुखौ बिदोंमोन नाथाय भारत सरकारा सम होआखै बरंस आइबिनि मानसिफ्रा रन्जन दैमारि सारखौ थ्रेटेनिं होदों नोंथाङा बे सुक्तियाव सिगनेचार होआब्लालाय मा जानो गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथांमोना फैखाबाय बिथांमोननो जोङो सुक्तिखौ खालामनानै हरगोन नोंथांनि सिज फायारखौ जोङो एक्सटेनसन खालामनाय नङा बेबायदि थ्रेटेनिं होबाय जोबथारनायाव जों एनडिएफबिया हिदान्त खालामनो गोनां जाबाय जे जोंनो नागारसारनोसै जुदि बुहुमनि बिखायाव थानाय बर' हारिया आलादा रायजो सोमावसारनो थाखाय मेंग्लिबायबालाय बेराफारसेथिं जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरा जुदि एनडिएफबिनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायखौ एसेबो हैज्य खालामनो हालाब्ला जों बेयावनो जोंनि सोमावसारनायखौ दोनथ'नोसै होननानै बे सुक्तियाव जोङो सागोन होबाय बेजोंनो लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोजोननाया फैथोंसै होननानै जों बे सुक्तियाव सागोन होबाय नाथाय जेब्ला फेब्रुवारि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ जेलाव लानानै थांफिनबाय अब्लानिया बै समनिफ्राय जों एक्स एनडिएफबिफ्रा बिटिआर सुक्तिखौ शान्तिनि सुक्ति होननानै जोङो गनायनानै लानो हायाखै जेब्ला दिल्लीयाव जानुवारि 27 तारिखआव बे सुक्तिया जादों गोबां मानसिफ्रा रंजादों बम गावै गावै रंजादों बेमफार दामै दामै मोसादों
जों एनडिएफबिआबो रंजानो गोसो खालामदोंमोन नाथाय जेब्ला बिटिआर सुक्तिनि दसेनि उनाव जोंनि मबाइलाव मेलनि गेजेरजों बिटिआरआव थानाय दफाफोरा सफैबाय अब्लानिया जोङो नायबाय बिजिरबाय फरायबाय आरो जोङो केम्प सिङाव हाबसुनानै मोदै रुखु रुखु गाबनो गोनां जाबाय जों मानो गाबखो सुक्तिनि दिनाव जोङो रंजानो हानांगौमोन नाथाय जोङो मानो गाबखो मानोना जोंनि 34 बोसोर 34 बोसोर हंग्रामाव 5,000निबो बांसिन सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय 500निबो बांसिन आइजोफ्रा बेसेन गोनां खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुगारनानै लानो गोनां जाबाय 2,000निबो बांसिन गथ'फ्रा दिनै बिफा गोमाजानानै मावरिया जानानै दङ अब्ला जोंनि नांसोमनाय आरो बावसोमनाया बेसेबांबा गोजौआवमोन जायनि थाखाय जोङो गाबनो गोनां जादोंमोन बेजोंनो लोगोसे बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा जोबथेसालियाव दाय फोनांजानानै जोबजानानै दङ बे सुक्तिनि गेजेरजों रेहाय मोननांगौ होननानै आकार फंसेबो लिरनाय गैयैखाय जों गाबनो गोनां जादोंमोन जायफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ बे सुक्तिनि गेजेरजों रेहाय मोननांगौ होननानै सेन्टेन्स मोनसेबो लिरनाय गैयैखाय जों गाबनो गोनां जादोंमोन नाथाय सासे दावहारु महरै मेगननि मोदैखौ जोङो दोनखुमादों जोङो मेगननि मोदैखौ दोनखुमानानै रंजानो गोसो खालामदों थेवब्लाबो जोङो ओंखाम बोथिसेबो मोजाङै जानो हायाखै जेब्ला जानुवारि 27 तारिखआव बे सुक्तिया जादों दिल्लीनिफ्रायनो राजनितिखौ जागायजेनदों प्रमोद बर' उर्खावगोरा गबिन्द बसुमतारी बिथांमोना गंसे एर'प्लेनजोंनो फैदों गाजा गोमजा लाख लाख बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ लानानै बिबारनि माला लानानै बिथांमोनखौ बराय बराय काजलगाव लानानै फैदों आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारगोन बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबखौनो सुहोदों खौसेयाव थांनानै थानांगौ नाथाय साथाम सागोनगिरि रन्जन दैमारि धीरेन बर' बि सावरायग्रा बिथांमोनखौ दिल्लीयावनो गारबोखोमादों मानोना प्रमोदा मोनथिगौ रन्जन दैमारिजों खौसेयै फैयोब्ला बिबारनि मालाया रन्जन दैमारि सारनि गोदोनायाव बांसिन सिरिगोन रायजो राजाया रन्जन दैमारिखौ बांसिन अनसायगोन जायनि थाखाय बिथांखौ दिल्लीयावनो गारबोखोमादों आरो बिथांमोना अखानायैसो जोंनि बिटिसि हालामाव सफैयो जेब्ला रन्जन दैमारिया जोंनि डिजिग्नेटेड केम्पआव सफैबाय लगे लगे भारत सरकारनिफ्राय जोंखौ केम्पआव थांनानै बुंहैदों जे एनडिएफबिआ हाथियार गथायनो नांगौ मानोना बिटिआर दफायाव लिरनाय दङ आरो जोंखौ जानुवारि 30 तारिखआव गुवाहाटीयाव लानानै थांदों जानुवारि 30 तारिखआव जोङो 1550 जन एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा 130 खान गिदिर गिदिर हाथियार 2000निबो बांसिन फिसा फिसा हाथियार 2000निबो बांसिन बेरफ्रुग्रा ग्रेनेड आरो 20,000निबो बांसिन गोथां गुलिखौ जोङो भारत सरकारनि आखायाव गथायदों बे गथायनाय हाबाफारिया गुवाहाटी नोगोराव थानाय GMCHनि अडिटोरियाम हलाव खुंफुंलांजादों जेरावनोखि बर' रायजो राजा सासेबो गैयामोन आरो बे हाबाफारियाव जोंनि आफादगिरिफोरखौ आर'नाइल' गानहोनानै फुथुला बायदि फज'नानै दोनबाय बे हाबाफारियाव जों एनडिएफबिनिफ्राय फंसेबो बिबुंथि लाखिनो मोनाखैसै सुक्तिकारिनिफ्राय जानानै प्रमोद बर'आ बारस'नानै बाथ्रा बुंबाय नाथाय बाथ्रा बुंनांगौ जों एनडिएफबिहा दङमोन मानोना जि हाथियारखौ गथायदों बे हाथियारा जों एनडिएफबिनिमोन एबसुनि सम्पति नङामोन बाथ्रा बुंनांगौ मोनथाया जोंहा दङमोन नाथाय जोंखौ हाइजेक खालामनानै दोनबाय आरो हाबाफारिया जोबनानै थांबाय फेब्रुवारि 7 तारिखआव क'क्राझाराव जेब्लानोखि पलिटिकेल रेली प्रग्राम जादों भारतनि प्रधान मन्त्रिया फैदों आरो बे हाबाफारियाव जोंखौबो लिंनायलाय जोंबो बाहागो लाहैदों नाथाय बे हाबाफारियावबो
जों NDFनिफ्राय फंसेबो बिबुंथि लाखिनो थाखाय सम आरो खाबुखौ होआखैसै बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि जानानै प्रमोदा बारस'नानि बाथ्रा बुंबाय नाथाय बाथ्रा बुंनांगौ जोंहा दङमोन NDFनि 34 बोसोर संग्रामाव बर' रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे समान समान दुखु दाहा लाबोबाय साबायखर बावनो गोनां जोंहा दङमोन बेजोंनो लोगोसे जायफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ बिथांमोननि जानानै नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव निमाहा बिनांगौनि बाथ्रा बुंनो गोनां जों NDFआ दङमोन नाथाय जोंखौ हाइजेक खालामनानै दोनबाय प्रमोद बर'आ बारस'नायनि बाथ्रा बुंबाय बैखिनि समायाव जोङो बुजि मोनाखैमोन नाथाय दिनैनि तारिखाव जोङो रोखा रोखा बुजिनानै मोनबाय जेब्लानोखि प्रमोदा गयबारि आरो कख्लाबारियाव इलेक्शन गेलेनो थाखाय नमिनेशन होबाय अब्लानिया सावगारिया रोखा रोखा बेरखांबाय बैखिनि समायावनो प्रमोद बर'आ फैबाय थानाय BTC इलेक्शनाव इलेक्शन गेलेनानै MCLA जानायनि सिमांखौ नुखुमानानै दोनदोंमोन जायनि थाखाय लाख लाख बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनानै बिथाङा हिर' जानो नागिरदोंमोन बेराफारसेथिं बिथाङा आसाम सरकारजों साइलेन्ट एग्रिमेन्ट दङ बिटिआरनि सुक्तिकारिया प्रमोद बर' हारसिं नङा जों NDFनिफ्रायबो 4 सागोनगिरि दङ रन्जन दैमारि गोविन्द बसुमतारी धीरेन बर' आरो बि सावरायग्रा नाथाय बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि गेजेराव आसाम सरकार आरो भारत सरकारा सोरखौ बांसिन अनदों दिनै रायजो राजाफ्रा मेगनजोंनो नुदों दिल्लीनिफ्रायबो RSS नि मानसिफोर UPPL नि जानानै इलेक्शन केम्पिं खालामनो थाखाय हरगासिनो दङ आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै प्रमोद बर'खौ बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि गेजेराव बांसिन अनगासिनो दङ दिनै बिथाङा मानो अनजादों मानोना NDFनि एजेन्डाखौ हाइजेक खालामनो हानायनि थाखाय आसाम सरकारजों अनजादों मानोना NDFखौ फोजोबस्रांनो हानायनि थाखाय प्रमोद बर'आ आसाम सरकारजों अनजादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो बर' हारिया आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारबोदोंमोन नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननानै प्रमोद बर'आ आलादा रायजो बड'लेण्ड बिनायखौ लिरथेनानै गारबोनो हानायनि थाखाय भारत सरकारजों बांसिन अनजादों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जायफ्रा गावनि उदै थाइसेखौ सुफुंनो थाखाय प्रमोद बर'जों दैदेनजानाय UPPL संगठननि उन उन थांफानानै राजनिति खालामदों बिथांमोननि थाखाय लासिं सिं आरो सोंखारिथाव जाय मानसिया जातिखौ फोजोबनो नागिरदों बे मानसिनि उन उन थांफानानै राजनितिखौ गावनि उदैनि थाखाय राजनिति खालामनाया लासिं सिं आरो सोंखारिथाव नाथाय जों खावलायगोन जायफोरा UPPL नि उन उन थांफानानै राजनिति खालामदों बिथांमोना गिदिंफिननायनि सम जाबाय जातिखौ रैखाथि होनो थाखाय हारि बायदियै बे बुहुमनि बिखायाव थांनानै थानो थाखाय जोङो खामानि मावनांगोन जोंहा दिनै बर'नि संगठन माहारियारि संगठनफोरा जोबलांबाय जोंनि आखायावनो राजनितिनि खुंथायखौ जोङो हमथानानै लाखिनानै जोङो हारिखौ बासायनानै लाखिनो नांगोन अब्लासो बे बुहुमनि बिखायाव जोङो बर' हारि हिसाबै देग्गा गोग्गायै जोङो थांनानै थानो हागोन बेनिखायनो जोङो खावलायगोन जायफ्रा UPPL नि उन उन थांफानानै राजनिति खालामदों नोंथांमोना गिदिंबोफिननांगौ जेब्ला जानुवारि 7 तारिखनि हाबाफारिया जोबनानै थांदों जोङो गोबां सिन्था खालामदों जों NDFआ बेबायदि गावस्रानानै थायोब्ला जोंनि गेजेराव सान्थिया फैनाय नङा आरो बेखौनो नोजोर बोनानै जों मोनब्रैबो NDFनि आफादनि दैदेनगिरिफोरा खौसे जालायनानै फेब्रुवारि 11 तारिखाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बालामगुरियाव जोङो सावरायलायदों आरो बे सावरायमेलाव जोङो सिद्धान्त लादोंमोन जों NDFआ दिनैनिफ्रायनो खौसे जानोसै आरो बे सावरायमेलाव जोङो खौसे जानोबो हादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोङो मोनसे थांखि लादोंमोन गभर्नमेन्टनि मोननै हाबाफारि थांबाय जों NDFआ बाथ्रा बुंनो मोनासै बे कारणाव जोङो फेब्रुवारि 24 तारिखाव अदालगुरियाव मोनसे हाबाफारि लानो इच्छा खालामदोंमोन आरो बे हाबाफारियाव बर' हारिखौ खौसे जानांगौनि बिबुंथि लाखिनो जोङो इच्छा खालामदोंमोन नाथाय
बर' हारिखौ खौसे खालामनो नागिरनायानो रन्जन दैमारिया दाय जाबाय। बे हाबाफारिनिनो सानब्रै सिगां थामहिनबा फेब्रुवारि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव लानानै थांफिनबाय। अब्लानिया जोङो गबिन्द बसुमतारी सारनि खाथियावबो थांदों। जोङो खावलायदोंमोन जे माबा मोनसे राहा लामा लादो, नाथाय बिथां सारा जोंनि बाथ्राखौ खोनासङाखै। अखानायै मिडियानि गेजेरजों रन्जन दैमारिया दाय मावखादों, जायनि थाखाय जोबथेसालियाव जोबजानांगोन होननानैसो गबिन्द बसुमतारीया बिबुंथि लाखिबाय। अब्लानिया जोङो गोबां गाबदों आरो आसाम सरकारनि खाथियाव थांनानै जोङो सावरायहैदों। शान्तिनि सुक्ति होननानै जों बिटिआरआव सागान होबाय। अब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नांगौ होननानै जोङो दाबि खालामहैदों। अब्लानिया आसामखौ दैदेनबाय थानाय सरकाराव थानाय मानसिफ्रा जोंखौ बुंबाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नोब्ला प्रमद बर'जों सावराय। जि बाथ्राखौ जोङो गोसोआव गोनो गोथो दङमोन, बे खालि जोङो क्लियार जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नो थाखाय प्रमद बर'नि आथिं हमनांगौब्ला जेलाव जोबग्रायाबो प्रमद बर'आनो होनना जोङो सिनाय मोनबाय। आरो दिनैनि तारिखआव जोङो रोखा रोखा फोरमायनो हायो। बिटिआर सुक्तिनि दफायाव 9.4 क्ल'जआव रोखा रोखा लिरनाय दङ जे एनडिएफबिनि केसखौ मोननै आयदायाव रानदों, गिदिर गिदिर दायनिगिरि आरो फिसा फिसा दायनिगिरि। फिसा फिसा दायनिगिरिखौ रेहाय होनांगौनि बाथ्रा लिरनाय दङ, गिदिर गिदिर दायनिगिरिखौ सरकारनि थाखाय आयेन बायदि बिजिरनांगौ होननानै लिरनाय दङ। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जि एक्टिं खालामबाय थादों, रन्जन दैमारिया उदाङै थायोमोनब्ला बे एक्टिंखौ खालामनो हानाय नङामोन। जायनि थाखाय बिटिआरनि एमअएसआवनो लिरनानै लाबोखानानै रन्जन दैमारिखौ जेलाव जोबनानै दोनबाय। जेब्ला सारखौ जेलाव जोबनानै दोनबाय, जों गोबां गोनो गोथो जादों, बबे मोनसे लामाथिं आगान सुरगोन। एनडिएफबि आफादबो सिफायबाय, बेराफारसेथिं बिटिसि इलेक्सनाबो खाथि सफैबाय, बबे लामाथिं जों आगान सुरगोन गोबां गोनो गोथो जादों। बेखिनि समायावनो बिपिएफनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंखौ लिंनानै सावरायदोंमोन। नाथाय जोङो बुंदोंमोन जों एनडिएफबि हिसाबै सिद्धान्त लाथ'वाखै, सम सफैयोब्ला नोंथांजों सावरायफिनगोन होननानै जोङो फिननायखौ होदोंमोन। बे बाथ्राखौ जेब्ला एबसुनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मोनथिबाय, अब्लानिया रन्जन दैमारिजों जेलाव थाङै थाङै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारिया सावरायहैबाय। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै होननानै सारजों सावरायहैदों। अब्लानिया रन्जन दैमारिया बुंदों आं जेलाव थानानै मा खालामनो, बाहेराव थानाय जोंनि सेंग्राफोरजों सावराय। अब्लानिया एबसुनि दैदेनगिरिफोरा जोंखौ सावरायफैदों आरो प्रमद बर'नि अमा फार्माव जोंखौ लाना थांनानै सावरायहैदों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै आरो सिगनेटारि गभर्नमेन्ट दानोसै होननानै जोंखौ बुरखायदों। बिथांमोननि बुंनाय बायदियै जोङो फोथायनानै जोङो 7टा सिटनि थाखाय प्रप'जाल लिरदों आरो प्रमद बर'आ जोंखौ लिंहरनानै जोंनि 7टा प्रप'जालखौ आजावनानै लाखिदोंमोन। प्रमद बर'आ गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन जे डेम'क्रेसियाव माब्लाबाबो 100% जाया। नोंथांमोना जि 7टा प्रप'जाल गथायदों, बे प्रप'जालखौ मोनजोबाबो जानो हागौ, नाथाय खौसेथिखौ नोजोर बोनानै एरा दरानि गेजेरजों आवगायलांनांगोन। बे बाथ्राखौ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना गावनि खुगाजोंनो जोंखौ बुंनानै हरदोंमोन। आरो इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया साननैसोनि उनाव लिंहरगोन, फैबानो जाबाय होननानै जोंखौ बुंनानै हरदोंमोन। साननैनि उनाव इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया जोंखौ बरपेटानि फरेस्ट गेस्ट हाउसआव लिंहरदों आरो जोंखौ बुंबाय सिट शेयार खालामनो थाखाय गोबां प्रब्लेम जाबाय, नोंथांमोननो जोङो मोनसेल' सिट होनो हासिगोन। अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरसिंगा समस्तियाव रन्जन दैमारिनि असे बिनानाव डक्टर अनजलि दैमारिनो टिकेटखौ होनोसै। डक्टर अनजलि दैमारिखौनो रन्जन दैमारिबो साननोसै, एनडिएफबिबो साननोसै, बिपिसिपिआइबो साननोसै आरो बोजोबबो साननोसै। गासैनिफ्रायबो जानानै डक्टर अनजलि दैमारिनो टिकेटखौ होनोसै होननानै जोंखौ बुंनानै हरबाय।
नाथाय जेब्ला UPPL नि फार्स्ट केन्डिडेट लिस्टआव ओंखारबाय जोङो नुबाय जोंनि 7टा प्रप'जालनिफ्राय मोनसेबो गैया डक्टर अनजलि दैमारिनि नामाबो गैया फेरेंगानिया दङ सावरायग्रानिया गैया आरो बेबायदिनो गुबुन गुबुनै गबिन्द बसुमतारिनिया दङ सोरनिबाया गैया जोंनि गेजेराव दाङाबाजिया फैबाय दिनै गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिदों NDFB आ गावजों गाव खौसे गैया होननानै नाथाय जों NDFB खौ सोखावदों होनना बुङोब्ला UPPL आरो प्रमोद बर'आसो सोखावदों जों गोसो जानानै गावाखै नाथाय जों नेगासिनो दङमोन जेब्ला UPPL नि फाइनाल केन्डिडेट लिस्टआव ओंखारबाय जोंनि 7टा प्रप'जालनिफ्राय मोनसेबो गैया डक्टर अनजलि दैमारिनि नामाबो गैया जि हरसिंगा समस्तिया NDFB नि जोनोम जायगा रन्जन दैमारिनि जोनोम जायगा बे समस्तियाव कार्बि आंलंनि सानजा माइखौ लाबोनानै टिकेट होफैबाय अब्ला दिनैनि तारिखआव रायजो राजाखौ जोङो सोंनो हायो बे थगायनाय नंगौना नङा NDFB खौ पलिटिकल मार्डार खालामनाय नंगौना नङा दिनै बेनिखाय जोङो फोरमानजों लोगोसे बुंनो हायो प्रमोद बर'निफ्राय लानानै जेसेबांखिनि UPPL आव नेताफोर दङ गासैबो थगाय सुलायासो भर्ति जानानै दङ जों बायदि आखायाव हाथियार लानानै सोमावसारनो हाग्रा मोनसे आफादखौनो जुदि थगायनो हादोंब्ला UPPL आ बे ओनसोलाव थानाय साफ्रोम रायजो राजाखौ थगायनो थाखाय UPPL नि थाखाय 5 मिनिटबो सम नांनाय नङा बेनिखाय जोङो बुंगोन रायजो राजा नोंथांमोन बिथांमोनजों थगाय जानो नाङा प्रमोद बर'आ माबायदि थगायसुला आखुनि जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बै समाव रायजो राजानि सिगाङाव बिथाङा मा सत बांसा लादोंमोन रायजो राजा नोंथांमोना मेगनजों नाय आरो खोमाजों खोनासं आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थिगारिखौ सिनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवरां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गारिखौ सिनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन MLA MP BTC नि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन खुनु दिन जेबो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दिनै UPPL नि फोसावदिं मेलाव नोंथांमोना खोनासङोब्लानो खोनाहैगोन थगायनायनि अनगायै जेबो गैया जायफोरा सोलायनाय होननानै बिबुंथि लाखिदों बिथांमोना BPF निनो मोनसे समायाव सोरबाया BCDC चेयारमेनमोन सोरबाया मेम्बारमोन सोरबाया TLCC चेयारमेनमोन गाज्रि खामानि मावबाय पार्टिजों बोख्लायजानानै दोनबाय बेबायदि गेसाव गोफोनासो दिनै UPPL नि खाथियाव थांनानै आर'नाइ गानहोनानै सोलायनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ बेबायदि गेसाव गोफोन मानसिया जोंनि समाजाव बोरै सोलायनाय लाबोनो हानो बेराफारसेथिं जोङो बुंदों UPPL आ जि सोलायनायनि बाथ्रा बुंदों बे मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायनायनि बाथ्रासो बुंगासिनो दङ जोंनि आसामाव फिसा गोबां ट्राइबेल काउन्सिलफोर दङमोन गासैबो ट्राइबेल काउन्सिलफोरखौ BJP आ दिनै राजत्व खालामबाय नाथाय जोंनि BTC खौ BJP आ सेख'नो हायाखै नाथाय दिनैनि तारिखआव प्रमोद बर'नि आखाइ हमनानै BJP आ 80 फिसा सोनो नागिरदों आरो बे नेशनेल पार्टिया 80 फिसा सोनो हायोब्ला 80 बिमा सोनो सम नांनाय नङा दिनै दिमा हासाव हाथियार लानानै दावहा जाफिनदों जेरावनिखि गावनि खुंथायखौ BJP आ सेख'नानै लांबाय जायनि थाखाय दिनै हाथियारनि हंग्राम जाफिनदों जोंनि BTC आवबो बे थासारिया फैगोन जेरावनिखि थै जिउ होनानै मोननाय BTC खौ नेशनेल पार्टिजों सेख'नानै लाजायोब्ला जों बे हानि थागिबि फिसा हिसाबै बे हायावनो जुदि जों आलासि जानो गोनां जायोब्ला बेयावनो बिग्रायखांनाया फैगोन जों NDFB आखायाव हाथियार लानानै हंग्राम खालामफिना जानो हागौ नाथाय दिनैनि LP स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा फैबाय थानाय 15-20 बोसोरनि उनाव जों गुबुननि खुंथायनि सिङाव थाया होननानै आखायाव हाथियार लानानै दावहा नांफिनोब्ला अब्ला जोंनि गेजेराव अशान्तिया फैगोन अब्ला बियो मोजाङाव सोलायनाय जाखोना गाज्रियाव सोलायनाय जाखो बिनिखाय जोङो बुंदों UPPL आ जि सोलायनायनि बाथ्रा बुंदों बियो मोजांनिफ्राय
गाज्रियाव सोलायनायनि बाथ्राखौसो बुंगासिनो दङ दिनै UPPLनि फोसावदिंनाय मेलाव गोबां थगायनाय बाथ्राफोरखौल' जोङो खोनायो सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि मिजिं होदों दिनै भारतआ स्वाधीनता मोननाया 74 बोसोर जाबाय नाथाय जोंनि भारतआव MA BA LLB MTech BTech MCOM BSc जानाय लाख लाख कोटि कोटि सेंग्रा सिख्लाफोर दङ भारत सरकार बायदियानो नखरफ्रोमनोबो जुदि साख्रि होनो हायाखैब्ला बे फिसा काउन्सिलखौ लानानै UPPLआ बोरै नखरफ्रोमबो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों बिनिखाय जोङो खावलायगोन उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायनायनिफ्राय UPPLआ गोजानाव थानो नांगौ आरो आइजो माहारिखौ थगायदों सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 रां होगोन होननानै दिनै नंखायखौ लानानै केम्पिं खालामगासिनो दङ दिनै आइजो माहारिखौ अनसायनो थाखाय भारत सरकारा मोनसे स्किम होखादों जाय स्किमखौ NRLM होननानै मोनथिनाय जायो बिनि गेजेरजोंसो आइजो माहारिया दाउ फिनाय बोरमा फिनाय जि दानायनि जि लन मोननांगौ बेखौ मोनगोन UPPLनि दैदेनगिरिफ्रा गावनि हा हु सम्पति फाननानै आइजोफोरनो राननानै होफैया बिनिखाय जोङो खावलायगोन बिमा माहारि नोंथांमोना UPPLनि गोदै रावजों थगायजानो नाङा BPFनि 17 बोसोर सरकार खुंनायाव जोङो नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय फैदों दिनैनिफ्राय 17 बोसोर जोंनि थासारिया माबायदिमोन जोंनि लामा दालांनि अबस्थाया माबायदिमोन जोंनि सोलोंथाइनि बेलायाव मा अबस्थायाव दङमोन बेखौ जुदि जोङो मेगन मिसिबनानै दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगाङाव जुदि जोङो साननानै नायहरोब्ला रोखा रोखा बेरखाङो हाग्रामा महिलारिनि नाजानाय आरो जुजिनायनि गेजेरजों BLTफोरा जि BTC सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दानानै दिनै BLTफ्रा BPF हानजा सोरजिनानै सरकार खुंबोदों आरो बे 17 बोसोर सरकार खुंनायाव जोंनि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय फैदों जोंनि बर'नि गेजेराव राजनीतिनि फाउन्डेसनखौ दानानै होदों इउनिभार्सिटि CIT बड'लेण्ड गेस्ट हाउस BTC सेक्रेटारियेट नार्सिं होम इन्जिनियारिं कलेज लामा दालां गासैबो मोनफ्रोमबो बिथिङाव BPF सरकारा खामानि मावबोदों सोलोंथाइ लाइमोन जौगानाय खेला दुला मोसानाय कालचार गासैखौबो BPFआ आखायाव लानानै जोंनि ओनसोलाव जौगाखांनायखौ लाबोदों दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगाङाव जोंनि ओनसोलफोराव कारेन्टफोर गैयामोन नाथाय दिनै जोंनि BTC ओनसोलाव थानाय खना खनला मोनफ्रोमबो गामिफोराव लाइट एबा कारेन्टनि बेबस्थाफोरखौ BPFनि दैदेननायाव मावफुंजोबनो हाबाय बेजोंनो लोगोसे BPFनि 17 बोसोर सरकार सालायलांनायाव मा मा खामानि मावलांखो दिनै बुंनानै फोजोबनो हाया UPPLनि बायदि BPFआ दिनै थगायनानै रायजो राजानिफ्राय भट बियाखै नाथाय समाजनि मावनो गोनां बिबानखौ लानानैसो दिनै रायजो राजानियाव बेसेन गोनां भटखौ बिदों फैबाय थानाय समाव लाइमोननि जौगानाय सेल्फ इमप्लयमेन्ट गुन गोनां सोलोंथाइ आबादारिनि गोदान मुगानि आबाद मावनाय कालचार आरो स्पर्ट्स आइजो माहारिनि जौगानाय जि दानाय दाउ अमा फिनाय बोरमा फिनाय बायदि बिथिङाव खामानि मावलांनो BPFआ आखायाव लादों लोगोसे स्मल स्केल इन्डास्ट्रिज बेजोंनो लोगोसे जि बड'लेण्ड दर्पण होनना बुंनाय मोनसे आसुनिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय गिर्जा थानसालि गासैखौबो जौगाहोनायनि मोनसे बेबस्थाखौ लादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव BPFआ गोबां मोजां एजेन्डाफोरखौ लानानै सरकार खुंफुंनो थाखाय थांगासिनो दङ बेनिखायनो जोङो खावलायगोन साफ्रोम रायजो राजाफोरखौ जे फैबाय थानाय समाव नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ नांगोलनि सावगारियाव होनानै BPFखौ जेन पावाराव लाबोफिनगोन आरो नोंथांमोननि ओनसोलाव थानाय BPFनि केन्डिडेटखौ देरहासार खालामगोन बेखौ जों आखा आरो मिजिं लाखिबाय जोंनि ओनसोलाव शान्ति नांगौ मोनसेयाव न'खरा जौगानो थाखायब्ला बे न'खराव शान्तिया थाग्रोनांगोन जोंनि BTC ओनसोलाबो जौगाखांनोब्ला बे ओनसोलाव शान्तिया फैग्रोनांगोन बिनि थाखाय जोङो शान्तिनि स्वार्थआव खौसेथिनि स्वार्थआव नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ नांगोलनि सावगारियाव होनानै
हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि चिफ खालामफिननो थाखाय बयनिसिमबो आखाइ खबजबनानै गावबा गावनि बेसेन गोनां भटखौ नांगोलनि सावगारियाव होनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। जोबथारनायाव बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव साबायखर बावनानै बिपिएफआनो फैबाय थानाय समाव बिटिसि इलेक्सनाव देरहासार जानानै सरकार दागोन बियो रोखा जाबाय। हाग्रामा सरकार खनसेबाव बिपिएफ हान्जाबाव देरहासार जाबावगोन आयौ देरहासार जाबावगोन सनानि बिटिसि खुंबावगोन आयौ सनानि बिटिसि खुंबावगोन सनानि बिटिसि खुंबावगोन आयौ सनानि बिटिसि खुंबावगोन खौसेथिनि थाखाय जों बयबो नांगालनि सबियाव बयबो भट होनि फै नांगालनि सबियाव बयबो भट होनि फै बिपिएफ हान्जा long live जिन्दाबाद जिन्दाबाद खनसेबाव हाग्रामा सरकार खनसेबाव बिपिएफ हान्जाबाव जानानै बिपिएफ हान्जाखौ जों बयबो देरहासार खालामगोन हान्जा हान्जा गाजा गाजा खौसे जानानै बिपिएफ हान्जाखौ जों बयबो देरहासार खालामगोन नांगालनि सबियाव भट हो
जिंदाबाद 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 आखुनि जेनेबा अल बड' स्टुडेन्ट